खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ बर'नि राहुल इउटिउब चेनेल थ' नोंथांमोना बयबो मिथिगौ बिटिसिनि मोस्ट एवेटेड रिजाल्ट होनना बुंनो नांगोन बेनो जाहैबाय बिटिसिनि एलपि आरो इउपि माने एपइन्टमेन्ट थ' बियो दिनै बेलासेफोर 4:30फोराव हयथ' जुदि डिसकासनफोरा थाबैनो जुदि सलिउसनाव फैयोब्ला दिनै 90% चान्सेस दङ बेलासे रिजाल्टआ फैनायनि आरो जुदि फैया गाबोन समबार नालाय गाबोन 100% सियर नोंथांमोना पुरा नेनानै थाबानो जाबाय गाबोन बेलासे 3:30 4:30 बाजाव पुरा माने मेरिट लिस्टआ पाब्लिक जानो थांगासिनो दङ दिनै जुदि फायाब्ला दिनै जाहैबाय सानडे जाहैबाय नालाय दिनै माबा मोनसे मिटिं दङनो NIOS फोरजों आरो बिटिसि इडुकेसन डिपार्टमेन्टजों बेयाव माने सावरायनानै डिसकासना जुदि सलिउसनाव फैयोब्ला दिनै जुदि फैयाब्ला गाबोन 100% माने बेलासे 4:30 बाजाव रिजाल्टआ ओंखारगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दे।